Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ BM SBI चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। गुड इभिनिं, गोजोन मोनाबिलि। माबायदि दं नोंथांमोना? आसा खालामो मोजाङै दं। बहाथो मोजां थागोन नङा होमबा? जोंनि बर' सुबुंफ्रा आलाय सिलायै नाख्रेब जागासिनो दङ, आलाय सिलायै दासिमबो बेबायदिनो थेर बेथेर दं। आं बुंदोंमोन दाख्लिनो 2007 मायथाइयाव जेब्ला इभिक्शन जादोंमोन बे गुवाहाटीनि बरबारियावहाय, बे समावनो जुदि सिगांनि बिटिसि सरकार जुदि गोबां नोजोर होनानै बिनि सायावहाय माने टाइमखौ होनायमोनब्ला आरो बिखौ माने सिरियासलि मुभमेन्ट लानायमोनबा दिनै बेबायदि जों बर' गावजों गाव बखिलायनाय आरो जाबावनाय नङामोन फिन खेबसेबाव। आं बेखौ सानो आरोना। दायनिगिरिया गोबां दं, बुंबाबो बुंख'नो हानाय नङा। दिनै एबसुनि नाजानायावहाय आरो लोगोसे रायजो राजाफोरनि नाजानायावहाय, दिनै बर' इउटिउबारफोरनि नाजानायावहाय, दिनै नैबे बरबारि जायगायाव जे मादैमोन आदैमोन बिथांमोना जे आलाय सिलाय जानो गोनां जादों, बिथांमोननि थाखाय सरकारा मा होगोन बेखौ बुंबाय आरो लोगोसे बिथांमोननि नाजानायजों आरो बयनिबो नाजानायजों दिनै बे फिथाइखौ मोननो थांगोन आरोना। खिन्थु आसलथे बे फिथाइया माबायदि जाथावना बेखौ उनावसो मिथिगोन। खिन्थु दायो फाइनाल गैथ'आ रायजो राजाफोर। जास्ट जों मिथिनो मोनदों बिथांमोननि खहा जानाय बेसादखौ मोनगोन, बेनो बे धन्यबाद आरो लोगोसे बिथांमोननि हा बेखौ होफिनगोन होनना बुंदों। स' होफिनगोन मिन्स होखानांखागोनानोखा आरो लोगोसे जि न' बानायनाय होखानांखागोनानोखा, बेखौबो न' बानायनाय जि खरस सिफायनाय बेफोरनिखौबो होखानांखागोनानोखा। गोबां मोनसे बाथ्रा बुंदों, आंथ' दाख्लै बावैनो रायज्लायदोंमोन, जेनेबा जि बानायबाय प्रजेक्ट, बे सिबांहालागै बानायनानै बाखि जेसेबांखिनि हा दंबावो बेखिनि हाथिंजाय माने एसे जायगा स्पेस दोननानै बेयावनो ससाइटि बानायना होयोब्ला मोजां जागोन। आरो लोगोसे बेयाव थानाय रायजो राजाफोरखौ सोंनायावबो बुंदोंमोन बिदिबाबो जायो होननानैबो बुंलायलांदों बिथांमोना। दा दिनै बे बाथ्राखौ आं एबसुनि दैदेनगिरिफोर रायलायनायखौ आं नुनो मोनबाय। जेनेबा एसे जायगा स्पेस होलायलायनानै जुदि बेखौनो जों मेजारमेन्ट खालामलायना बिथांमोननो जुदि फाट्टा बानायना होयोब्ला बेसेबाङा मोजां जागोन। आरो लोगोसे खरस जे न'नि सिफायजानाय बेफोर खरस होयोब्ला स' बिथांमोना मिलायलायनानै लागोन। मानो होनबा सासे मानसियानो 7 बिगा 8 बिगा गाहाम लालायनायखौ जों खोनानो मोन्दों, माने नुबोबायबो। दाख्लै थांनायावहाय खोन्थाहरदों बिथांमोनहा जाय जायगायाव थानाय। स' बेबायदि आरोना। रायजो राजाफोर, जों माने खौसेथि जायोब्लासो देरहासारो। दिनै जों खौसेथि जानाय लोगो लोगो बेसेबां गिदिर मोनसे मिटिं जादों नायदो दिनै। माने जिखिनि जास्टिस धरना होदों एबसुनि दैदेनगिरिफोरा, बिथांमोननि दिनै नाजानायजों, रायजो राजाफोरनि दिनै नाजानायजों, कमेन्ट होनायजों, शेयार खालामनायजों, बुंनायजों, इउटिउबारफोरनि माखासे शेयार खालामनायजों आं स्पेसियेल थेंक्स जासिदै प्रान्जलखौ, जे बे प्रान्जला खोन्थाहरनायनि थाखायनो दिनै बयबो मिथिदों। आरो बे जायगानि मानसिफ्रा, बरबारिनि सुबुंफ्रा प्रान्जल नार्जारिखौ एसे स्पेसियेलि बिथांमोना थेंक्स जासिनांगौ आरोना। खिन्थु बिथांमोना प्रान्जल नार्जारिखौ थेंक्सबो जासिगोन ना जासियाखै आं बेखौ मिथिया, खिन्थु आं नुफेराखैबो। खिन्थु बिथांनि दारैसो जादों दै। आं फार्स्ट गुबुना मा साना आं बेखौ मिथिया। प्रान्जल नार्जारिया जेब्ला निउस होनानै बिथांमोना खबर लाहैबाय, अब्ला बै भिडिअनिफ्रायनो जालांबाय आरोना जाथाया। प्रान्जला होजाय थानानै गोबां खबर लायो बर'फोरखौ। स' प्रान्जल बायदि जे खबर लादों, बेबायदि खबर लानायनि थाखाय प्रान्जलखौ आं गोसो गोरबोजों थेंक्स जासियो। आरो लोगोसे गुवाहाटीयाव थानाय बर' सुबुंफ्रा एसे प्रान्जल नार्जारिनि जेफोरबायदि खामानि मावनायनि थाखाय एसे एनै एवार्डफोर एसेबारे माने थांलाय फैलायफोरनि खरसफोरखौ बानायना होयोब्ला मोजां जागोन आरोना। मानो होनबा बिथाङा थांलाय फैलाय बेसेबां गावनि गारनानै गिदिंगासिनो दङ। आं बेखौ प्रान्जलाथ' बुंनानै बिना लानाय नङा, खिन्थु जाय खरस थाङो बिसोरसो मिथियो नालाय। स' बेनिखायनो आं प्रान्जलनि थाखाय बे बाथ्राखौ आं रायज्लायनानै होयो आरोना। स' माने दिनै जि जाथाय जादों, माने बे जाथाय जानाय बा दानसिम आरोना, दासिमहालागै जि जाथाय जादों बरबारियावहाय, बे जाथायखौ लानानै जे दिनै आबसुआ 1:30 PM आवहाय जे मिटिं जादों, बे मिटिंनि फिननाय भिडिअखौथ' नोंथांमोना नुखाबायानो, जे बिथांमोननि जे खरस न' सिफाय जानाय मानाय बेफोरखौ मोनफिनगोन होननानै बुंदों। आरो लोगोसे बिथांमोननि थाखाय जे हाखौ होगोनदों। नाथाय बिथांमोना आबसुनि दैदेनगिरि जा दिपेन बर' सारा, माने आबसुनि प्रेसिडेन्ट, बिथाङा बुंदों जे बे जायगायावनो एसे हाखौ स्पेस खालामलायनानै जुदि बानायना होयोमोनब्ला अब्ला मोजां जागोन नामा, बेखौ साननानै जों रायज्लायदों होनना बुंदों। बिराद मोजां बाथ्रा सार। आरो गोबां मोजां बेबायदिनो थांबाय था, मावलांबाय था। आरो लोगोसे बिथांमोननि जिखिनि हा दङ बे मोन्थायखौ बिथांमोना मोनफिनथों। जिखियानो जाया मानो, जुदि खम जादोंब्लाबो बिथांमोननो बे जायगायावनो जुदि नांथारगौब्ला रायजो राजाफ्रा, अब्लाथ' बेखिनिखौ एडजास्ट खालामखानांगोन ना, नङा होमबा? जुदि नाङाबा मालाय बेलेग जायगायाव होगोन। आरो लोगोसे लामाखौबो होखाबाय जे जायफोरनो हा नांगौ बिथांमोना जाहाथे सार्कोल अफिसार, बे जाय जायगायाव जाथाय जादों बे जाथाय जानाय जायगानिनो सार्कोल अफिसारजों थांनानै रायज्लायनांगौ। आरो बे सार्कोल अफिसारजों रायज्लायनानै हाखौ स्पेस बबेथिंजाय दङ बेखौ रायज्लायनानै बिथांमोना हाखौ मोनगोन आरोना। खेबसेनो ज'बो मोननो हागौ आरो एक्सट्रा
जायगाबो मोननो हागौदां बेफोरबायदि जानो हागौदां आंथ' बेखौ स्पष्ट भाबै होनो हाया मानो होनोब्ला बुरजाबो थायो माखासे प्रजेक्टफोर खामानि मावनो थाखाय माखासे खावसे एसे बैयाव 10 लेसा बैयाव 30 लेसा बेफोरबायदि सिस्टेम थायो स' बेफोरबायदि राननानैबो होनो हागौबो जानो हागौ थ' बेफोर उननि बाथ्रासै आरोना खिन्थु जोंनि बर' हारिया जे आलाय सिलाय जाना दं बिथांमोननि थाखाय जों खौसेथि थाबाय थागोन जेब्लासिम बिथांमोना मोना अब्लासिम जोंनि आवाज जोंनि सोदोब जोंनि माने राव बेफोर सब ओंखारबाय थागोन जै बर' हारिनि जै आरो लोगोसे वी वान्ट जास्टिस फर आवर बड' पिपल आरो नन बड' पिपल जाय मानसिफ्रा जेरै मिसिंफोर जेरै गुबुन जाथि असमियाफोरानो हक स' बिथांमोननि गेजेराव गुबुनफोरनि स्टुडेन्टफ्रा फैबावाखैनो गेदेर गोलावफ्रा नायफैयाखैनो बिथांमोना दुखु मोनदों नाथाय बे गेजेरावहाय जे माने ज' थाबाय जेला अब्ला बिथांमोनखौबो लांफानांगोन आरो लोगोसे बिथांमोननि थाखाय मोनथायखौबो माबाना होनांगोन आरोना दिनै माखासे गोबां बिथिङावहाय जोङो माखासे जोङो माने भिडिअफोरखौ बानायनायनि दारै मोनथियो स' बिनिखायनो बै भिडिअ खालामगिरि सुबुंफोरखौ आङो गोजोननाय जासियो थेंक्स जासियो जेरै हमना ला आं फिन खेबसेबाव बुंगोन प्रान्जल जाहाथे बिथाङा बेबायदिनो भिडिअ बानाय आपल'ड खालामबाय थायो माने गुवाहाटियाव थानायनि खौरांफोरखौ आपडेट खालामबाय थायो दा बिथांमोन खोन्थानायखायसो जों नुदों नालाय दिनैनि आपडेटखौ एसे खोनानानै एसेबाबो गोजोननाय मोनबाय बायदि मोनदां नोंथांमोनखौ जे हाखौ होफिनगोन न'फोरनि जि खरस थांदों बेखौ होफिनगोन आरो जाय जायगायाव दङ बे जाय जायगायाव जाथाय जादों बे जायगा जानाय जायगायावनो हा सेराव दै बिराद दङ स' बे दैया ओरैनो बेखारावसो दङ आंनि हिसाबब्ला जिखिनि बे दै बेकार थानाय बेखिनिखौबो खोयोब्ला होमबा बैनिफ्राय हाया जे सेबबोदोंमोन जे लाबोदोंमोन अब्ला जुदि सारा डिफेन्सार बुंनाय मथे बे जायगायाव जुदि जोङो एसे स्पेस होलायनानै जुदि बानायोब्ला हाथावना नामा बेबायदि भेरिफिकेसन खालामनानै खालामगोन नालाय स' बे खेत्रआवहाय आङो बिराद मोजां सापर्ट होयो मानो होनबा दै माखासे दङ बेयाव जेराव न'आनो लुनाय गैया नङा होमबा स' बे दैफोराव जुदि हा खोयोब्ला होमबा बे जायगायावनो खथा जोङो न' लुनानै थानो हानाय केपासिटिखौ बानायनानै होनो हानाय जागोन बायदि बेखौ नुदों आरोना स' बेबायदिनो मावोब्ला बेवहाय होमबाना बर'फ्रा जायफोर थादों बिथांमोना बेयावनो मोनफिनबाय लुबैनाय बायदिबो मोनफिनबाय आरो सलिउसनबो जाबाय बारा एसेबां बखिलायनांला खामानिखौल' मावनांसिगौ दा जेब्ला गोजौ लेभेलसिम सहैबायानो आरो हाखौ मोनफिनगोनानो होनना बुंखाबाय स' जों एसे साइलेन्ट थालायनानै माने जों खामानिखौ मावलांलाय थायोब्ला मोजां जासिगोन मानो होनबा बुंबायानो जेला जुदि जायाब्ला जुदि होआब्ला अब्ला जोङो खौसेथि जाफिननानै जों बिनि सायावहाय धरना होफिननांगोन आरो लोगोसे लामा गाथेनाय मा गाथेनाय बेफोरखौ जि खालामनांगौ बेफोरखौ खालामजोबनाया मोजां जागोन बे समावहाय दा जेब्ला होनो नागिरखाबाय अब्ला माथो नङा होमबा जुदि होआ होननायब्लासो मोनसे खोथामोन दा जुदि होनो नागिरनायावबो जुदि जोङो जुदि अहंखार देखायोब्ला जोंहा एसे प्रब्लेम जागोन बेल'सो मोनसे बाथ्रा आं सानो आरोना आंनि फारसेनिफ्राय खिन्थु होआब्लासो जों बिनि सायाव बुंबाय थानांगौ दा होगोन होनना बुंदों जुदि होआब्लाथ' उनावहाय जों खौसेथि जानानै जों बयबो ज' लोगो नांनानै फिन खेबसेबाव बिनि सायावहाय जोङो नाजाफिननांगोन रायजो राजाफोर खौसेथि जाफिननांगोन आरो लोगोसे गोबां सुबुंफोरनि बुंनाय स्पिचफोरखौ आङो मोजाङानो मोनदों आरो माखासे सुबुंफोरनि बुंनायफोरखौ रेसपेक्ट गैयैबो मोनदों स' बिनि गेजेराव जि जालांबाय जाथाय बेफोरखौ माने बावगारनानै नेक्स्ट आपकामिंनि थाखाय जि पाब्लिकफोरखौ मदद खालामनांगौ बिनि सायावहाय नोजोर होनाया मोनसे दायित्व जासिगोन आं बेखौ सानो बे मोनसे जोंनि थाखाय मोजां हुदा जागोन आं बेखौ सानो स' बिनिखायनो बे जोंनि मोजां आखल बेखौ जागोन आं बेखौ सानो बिनिखायनो बयबो लोगो नांनानै खौसेथि जादो आरो लोगोसे नेक्स्ट टारगेट आरो जायफोर प्रब्लेम गोग्लैसोना दं बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय नाजादो थेंक इउ स' माच गाइस स' गाइस बे ससमाखौ आं बेयावहाय बानायदों ग्लासखौ गोदान होदों आरो लोगोसे बेयावहाय 5 मिनिटनि गेजेरावनो नैबे बिथाङा बानायनानै होदों बे जाबाय एडिसि भिजन सेन्टार बे अपोजिट अफ अलंबार फास्ट फुड आरो लोगोसे स्टेट बैंक एटिएम दं खाथियावनो बेवहाय आरो गेवलां हटेलबो दं बे खाथियावहाय बे सेन्टारनि मुंखौ एडिसि भिजन सेंटर होनना बुङो बेवहाय रिसेप्शनाव नैबे आनिया जीरा आंटी बैठते यहाँ पे आप लोगों को रिसीव करेगा आप लोगों को थोड़ा मतलब अंदर में जो है उसको इंस्ट्रूमेंट दिखा देता हूँ यहाँ पे ग्लास बनाया जाता है पूरा अच्छा से 5 मिनट्स के अंदर बनाया जाता है और यहाँ पे डॉक्टर है हमारे साहब ये डॉक्टर यहाँ पे आपको दिखाएगा क्या प्रॉब्लम हुआ है क्या नहीं है यहाँ पे सारा ग्लास है ये सब ग्लास है ये ग्लास से आपको दिखेगा क्या कौन सा माइनस का प्रॉब्लम है यहाँ पे आपको दिखेगा आपका आंखों का पावर क्या है क्या प्रॉब्लम है वो सब दिखेगा उसके बाद आपका ग्लास तैयार होगा सो 5 मिनट्स में ये हुआ है आप भी आना चाहते हैं तो मैं आपको कॉन्टेक्ट नंबर दे दूंगा तो वहाँ पे कॉल करके आ जाएगा ये खाजलगांव सेंटर में है डिस्ट्रिक्ट सिरांग में है खाजलगांव के यहाँ पे फास्ट फूड ओलंबार फास्ट फूड भी अपोजिट और नियर ऑफ SBI ATM गेवलांग होटल।